टंला दफा टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव नैबे फरायसालि लंबोदर सहरिया गेजेर आरो गोजौ फरायसालिनि लांगोनायाव जों बयबो फरायसुला फरायसुलि फोरोंगिरि सानसुमा नोंथांमोना दिनै ग्रिदहे जिरायनानै ग्रिदहे जोङो सानखांनानै जोङो मोनसे फिरफिलायाव साहित्य सभानि सिङाव जि फिरफिला सोमजिनाय बे फिरफिलानि सिङाव जोङो 66थि साहित्य सभानि जोनोम सानखौ जोङो फालिनो लादों। जोङो साननांगोन जोंनि बे बर' थुनलाइ आफादा एरैनो बेखौ सिगांग्रोदोंमोन। बेनो जाहैबाय 1919 मायथाइयाव जे बर' छात्र सन्मिलन बे बर' छात्र सन्मिलननि जे मावथि फालो बे मावथिफोरनि गोरबोआव साननानै मोन्दोंमोन जे मोनसे थुनलाइनि गेजेरजों बेखौ बर'नि जि राव थुनलाइ हारिमु बेखौ जौगाखांनो नांगौब्ला मोनसे थुनलाइयारि गौथुम नांगोन। बे गौथुमानो जाबाय बर' थुनलाइ। बेखायनो बिथांमोना बर' थुनलाइ आफादखौ सोरजिदोंमोन। बिथांमोना बर' थुनलाइखौ सोमजिनायनि उनाव बिथांमोना रावखौ फेहेरनो थाखाय फोरोंगिरि लोगो नोंथांमोन लोगोसे गासै नुजाथिफैनाय फरायसा फरायसुलि नोंथांमोन आरो लोगोसे गामिफोरनिफ्राय सफैनो हानाय फरायसा बिगोमा रायजो राजा नोंथांमोन। दायो दिनैनि बे 66थि बर' थुनलाइ आफादनि गायसन सान फालिनाय बिथांमोनखौबो एसे साफा थांनानै बिबारखौ बावनो गुरै खावलायनाय थाबाय। आरो बेनि उनाव गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय फैनाय आंनि अनजालु फरायसा फरायसुलिफोरखौबो एसे दायफा बिबार बावनो थाखाय खावलायनाय थाबाय। बिथांमोनाबो नैबे हाबाफारियाव एसे बाहागो लानो थाखाय खावलायदों। आरो बेनि उनाव जोंहा समनि बादे थुनलाइयारि बादायलायनाय दङ। जों बेखौ जागायजेनगोन। बेखौ थाबैनो फोजोबनो नाजादों। बादायनायखौ बेखेवनो आंनि बिबानाव गोग्लैनायलाय आं बुंलांनो सानबाय। दा बेयाव माबाफोर गेना गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोननिफ्राय आं निमाहा मोनगोन होननानै आगोलावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय। जों दिनैनि बे थुनलाइ आफाद सानावहाय थुनलाइ आफादखौ सिबिलांनायजों लोगोसे आं लंबोदर सहरिया गेजेर फरायसालि 7 थाखोआव फरायो। आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइनि मुङानो जादों जोंनि उजिनाय हा बिमा। बेखौ लिरदोंमोन रुंसारि धरेन्द्रनाथ बसुमतारी। जोंनि उजिनाय हा बिमा आयौ जोंनि उजिनाय हा बिमा समायना रमायना आसामफुरि जेरैबो स्कुलनिफ्राय फैदों। आं दा दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। जोंनि उजिनाय हा बिमा। बे खन्थाइखौ लिरगिरि गेदेमा सुबुंनि मुङानो जादों धरेन्द्रनाथ बसुमतारी। जोंनि उजिनाय हा बिमा आयौ जोंनि उजिनाय हा बिमा समायना रमायना आसामफुरि जेरैबो दैमा दैसा सारि सारि बोहैनाय आलावरि बिलावरि बायदि दाउ गाबनाय बिफां लाइफां बेन्दों रायदों हाजो हाला सारि सारि आंखाल गैया ओंखाम दै ना बेदरनि
जोबनो गैया जेब्लाबो फिथाइ सामथाइनि न' माइ बाख्रि गय खान्थाल थाइजौ बारि गोजोन्थों। दिनैनि गाहाय आलासि बिथाङानो जाहैबाय मुस्रि गेवलां मानिक बसुमतारी मावफुं आफादगिरि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद बिथां सारखौ दान्दिसे सम गसंनानै रायजोफोरनि सिगाङाव सिनायथि लानो खावलायनाय थाबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों जों बरायबाय। बेनि उनाव जों सिनायथि होनो लादों टंला दखरा बर' फरायसा खौसे आफादनि लेङाइ आफादगिरि मानगोनां राजीव थुनलाइ आफादा ओरैबायदि मोनसे लोरगि माने खोमथा लोरगि लानानै जावलांगासिनो दङ ओरैबायदि जावलांगासिनो दं बे लोरगि जावग्राया दिनैसिमबो मेंफेराखै बे जोंनि थुनलाइ आफादाव ओरैबायदि लोरगि साफ्रेनो हानाय ओरैबायदि जोहोलावजो उजिबोबाय दिनै बे उजिबोनायाव जोंनि बे बर' थुनलाइखौ मुलुग दरबाराव लांनायाव रावबो हमथामारनो हानाय नंला बे बाथ्राखौ जोङो गमायैनो मिथिबाय खोनादोंमोन जोङो मोनसे समाव मुलुग दरबाराव लांनाय नाथाय जों लासै लासैनो बर' थुनलाइ आफादा आरो जिजा दुलाराय बर' फरायसानि नारा नाथा जिथु नाजाबाय थानाय जिथु स्ट्रागल खालामबाय थानाय बे स्ट्रागल खालामनाया रेस्टलेस जानानै दङ जाय थांखिया दिनैसिमबो इसेबो दोरोङाखै गालिनाखैबो आथिं थोंब्रैयालायनो गालिनो नाथाय
Jadi Allah paling जायफोरा बाहागो लागोन बिथांमोनखौ Itu dong lagi amalnya apa bu? Hah? Tidak. Sesi. Nara gini dong. Nara gini tuh sini. Nara gini tuh sih. Mari dikelai, dikelai. Nah, menjadi ya, Peter. Saya kemarin Peter kan sendiri. Peter menjadi ya? Iya, Ada gimana menjadi? Hah? Betul kan ada ke? Jadi, deh. Jangan sih deh, tangan. Bapak betul menjadi ya? Iya, betul kan ada ke? Betul ada ke? Nilai. Mungkin nilai ini. Betul ada. Sumberang dana. Ayo, betul menjadi anak. Zakhmat. Deh. Sampai dah, lagi nak. Tapi belum jangan menjaga kelum ni. Apa ni dia? Mana nak kelum? Sampai dah deh. Mana itu? Lagi nak. Kesuran nak? Nah, jadi. Kali nak? Ini yang ada betul dah. Anggar apa nak? बेनिखायनो जोङो साननांगौ जेबो गैया गुबुन निजाम फरायब्लाबो बे सेवानि सिङाव थागोन Ayu di bari agai dona ganane Ayo mengoni agai dona ganane Kudu sanano Otoli kudu pageli Ayu di bari agai dona ganane Ayo mengoni agai padilanane Kudu sanano Otoli,
थांनो